हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबाय दे ओमफ्राय जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जायगाया जाहैबाय जोङो बङाइगावआव थांनो ओंखारगोरदों आरो थांगासिनो आरो जों दा सामथाइबारि मोनबाय लोगोफोर ओमफ्राय जों मोनसे खामानिनि थाखाय थांनो नागिरदों आरो ओमफ्राय मा खामानि लानानै जों थांनो नागिरदों बेखौ दा नोंथांमोना मोनथिगोन आरो ना आं दाहाय खोन्थागोन आरो लास्टआव गेजेर खन्दआव ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंजों लोगोसे दं आंनि बिजावजालि दाख्लै ब्लगाव नुदोंना बिसोरनो जों टिमा आरो सयजन टिम ओमफ्राय नै आं बिसोरखौबो खोन्थानोसै आंनि बोरायाबो दङ नै सुइटिबो दं लोगोसे आंनि बिबोनां गारि सालायगासिनो बिसोरा नै टमाट' नै टिटि आरो नै ओरैजाय दङ सामिर दं सामिरनि मामि दङ ओमफ्राय थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ जोबजासे नायगोन होननानै ओमफ्राय थ'दो होमब्लालाय लोगोफोर ब्लगखौ स्टार्ट खालामसै ना थ'दो होमब्लालाय दे नायलांबाय थाबानो जाबाय दे बानायफिन बानायफिननाय दाबो जाया माने 2थासो जालायलायबायना जोङो ओमफ्राय जोङो मानि थाखाय फैदों मिथिगौ ना लोगोफोर आधार कार्ड बानायफैदों फिसाजोनि ओंखाम उखैनाया जाला आं बिदियानो फिसा जाजोब्बाय आयु नै सासेया नेगासिनो माबा जानोसैयानो बारा गोबाव गैला ओमफ्राय एसे शपिं मलाव हाबलांनाय जायो ना माने दा ना Besar mah? Akai. Tweetini akai, na? Hoyt mana girku bra? Moजां थार. Nayलाय जा मोजां मोनबाय. गोग्लैगोन. गोग्लैगोन. जाबाय जाबाय. जा मा नागिरखो? Haysta. Nakalang dah ada ini apa sah? Oh, tamu personal vendor benar lah. Chalo. Putra ni, putra nama ni. Apa? Putra lah nago. Tu? Lain nama ini lah tu ni. Faidah. Nei, bila macam ni pun ni betul lah. जों दा मलाव फैबाय दे लोगोफोर ओमफ्राय जोंनि आधार कार्डनि खामानिया जोब्बाय आरो जोबनानै दा नै जोङो एसे फिसाफोरनो ड्रेस बायनो नागिरदों ओमफ्राय फिसाजोआ मा होलांखो दे आंनो दे ओमफ्राय नायबाय ड्रेसफोरखौ नायजोब्बाय आरो ओमफ्राय बांद्राय मानसि गैयाना एकदमबारे ओमफ्राय नै आं बेखौ फसायदों आरो ड्रेसआ माबा स्कार्टखौ फसायदों आं बेखौ मोजां मोनदों आङो बेखौ गांसे लानोसै आङो मोजां मोनबाय आरो
हासबेन्डआ आंना बथल एरि लालाजोब्बाय नै जोंना एकदमबारे संसार जानायनि जिनिससोबाय संसार जानाय मानसि नालाय सिख्लाफ्राथ' ड्रेसल' बायनो फैगौमोन बेसाराफोर ओमफ्राय जोंहा नै उफाय गैया बिदिखौ लानांगौ जायो आरो लाबावगोन आरो मा लानाय जायो नायनोसै आरो रावबो गैया बिराद मोजां शपिं खालामनो दिनै मारैबा फायग'आ मोजाङानो सिरिबा मोजां मोनो आरोना नायनोसै आरोना एकदमबारे फिसाजोनि ड्रेसल' लानो फैखादों नालाय बिसिनि माबायाव हाबदों आरो दा बेबायदि स्कार्ट नागिरबावदों आं बिदिखौ बिराद मोजां मोनो नायलांबाय थादो दे नोंथांमोनहा मा शपिं खालामो आरो मा दङ मलाव नायदो आं देखायनो दे जाहा एसे नै बार्थडे गस्लाया आयु फिसाजोनिखौ लानसिगासिनो देलाय सिदा खालामलाय जारलासो जा लानसिगासिनो मामि बेखौ लादों मामि बेखौ लादों होनगासिनो अके नै हौवासा उन्दैफोरनि माबाया ड्रेसा बिराद मोजां जागोन रा बाजौ गानग्रायानो मोजां दा मलनिफ्राय फैबाय दे जोङो ओमफ्राय आङो होबाय थानो मोनासै लोगोफोर आं दा नै बङाइगावआव फैनानै मेथाइ लाङाबा मारै जानो ना ओंखायनो फेक्टरि मेथाइ नायबाय आरो मा मोनो होननानै ओमफ्राय मेथाइयाबो गोथावानो जों एसे सिगाङाव जाखादोंमोन आरो ओमफ्राय नै बे बिराद गोथाव मेथाइया ओमफ्राय लाबाय आरो बेखौनो पेकेट मोनथाम लाबोबाय जोङो आरो मा होनोथाय बैयो गोलाव गोलावा मा जिनिसथाय बियो बेखौबो लाबाय आरो जोङो सुगासिनो नै मालाय जों दा न' फारसे गिदिंलांफिनबाय लोगोफोर ओमफ्राय नै दा जोङो कासिक'ट्रायाव हायनारि भिलेजजों हाबदों आरो बे आंनि बिजावजालिनि बिबनाव दसे हाबलांनो होननायखाय माने फैबाय आरो जोङो हायनारि भिलेजावनो बिसिनाबो ओमफ्राय स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि आब'नि बिखुनजो उन्दैनि सफैबायमोन न'आव नै ओमफ्राय दा साहा पानि मिस्थि जालायलायबाय ज'नो ओमफ्राय नै बे आंनि बिजावजालिनि माबा जाहैबाय आरो बिब'नि हासबेन्ड बियो बिसिनायाव जिरायनाया ओमफ्राय नै जों ज' मिस्थि जालायलायबाय दा नै सबिथायाबो जासोबाय आरोना मिस्थिखौ गोथाव मोनथारदों बिथाङा जा मेंनानै फैनाय नालाय रेस्ट लाबाय आरो दसे सानसे जाखाबाय जोङो लोगोफोर मेंबाय आरो आधार कार्ड बानायहैनाया जा मेंबोखाबाय गथ' गथाय लानानै थांनायनि खोथा दङ जा मेंखायो बे उन्दै उनला लानानै थांबाथ' जाय फिसा गोनां बे मिन्थिखायोना फिसा उन्दैफोर गोनांफ्रा माबायदि जा इन्टारेस्ट जाबाय जोङो ज'नो मिनि नोंथांमोनहाबो नुखाबायना नै
मोजां मोनथारदों बिथाङा नै जादों जादो दे सबिता जादो साहा एरि लोंखांनानै गय फाथै गोथाव ज्रोम जाबाय लोगोफोर जोङो ज'नो ओमफ्राय दा थांलायलायनोसै ओंखारनोसै जोङो दसे उनावनो दे थांनोसै नै बिनि बिब'निफ्राय नै थांसै हायाखै दे औ ओंखारबाय थांसै दे लोगोफोर ओंखारबोबाय लोगोफोरजों दा नै लामा लामा गारि सालायलागासिनो आरो थांसै न'आव मोनबायानो नै जों आं डाइरेक्ट खोन्थाबाय आरो आस्राबारि मोनबाय नै नोंथांमोनहा जाय रुनिकाटा एरियानि मानसि बे मोनथिखागोन आरो लामाखौ नै दा गरसिंपारा लामा हाबनोसै जोङो दा नै थांगासिनो थांसै लोगोफोर होनबा दिनैनि ब्लगा बिसिमल' दे आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनदों होननानै ओमफ्रायो जोबनायाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो दे दोनथ'लायनोसै होमबालाय बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे